गामिया मा गामिमोनलाय? क'क्राझार। क'क्राझार ना। दा नोंसिनि गामिया दा बावहाय बिटिआरआव हाबदोंना हाबाखै? जोंनाथ' बिटिआरआव हाबथ'वाखै हाबनायालाय। दा नोंसोरो हाबनायखौ लुबैयोना ना हाबैखौ लुबैयो? एकदम हाबनायखौ लुबैयो। बयबो हाबदों जेला जोंबो हाबजानो लुबैयो। ओमफ्राय दा बेवहाय जेनेबा बिटिआरआव दा नोंसोर हाबजानो लुबैनायखौथ' मिथिबाय। दा नोंसोरो बिटिआर हाबनो थाखाय सोरखौ जेनेबा दा बेवहाय बिपिएफ पार्टि दङ, इउपिपि पार्टि दङ, बर'नि बिथोराव दा एपिबि पार्टि दङ हिसाबै जेनेबा अनजलि दैमारि आफादगिरि हिसाबाव। दा नोंसोरो बेवहाय सिफ हिसाबै सोरखौ नागिरो नोंसोरनि जेनेबा बिटिआरआव जागोनखौ थाखाय सिफखौ नोंसोर सोरनि पार्टिखौ दा लुबैयो? आंनिबाथ' हाग्रामायाव फैबा मोजां। खोनाबाय? हाग्रामायाव फैबानो मोजां खालामफैगोन खोमा बे गोदोनि बायदि। आच्छा, दा हाग्रामाखौ दा नोंथांमोनहा मा खारननि थाखाय मोजां मोनो? दा पार्टियाथ' जेनेबा प्रमद बर'आबो बर'आनो, अनजलि दैमारियाबो बर'आनो। दा मा हिसाबै जेनेबा हाग्रामाखौ मोजां मोनो आरो मानि थाखाय नोंथांमोना बेखौ सिफ हिसाबै लुबैयो? मोजां खामानि मावलांगोन होननानै लुबैयो जों दा बेखौ। जाहाथे माने रायजोनि मोजां खामानि मावगोन होननानै जों लुबैयो आरो।